खुलुमबाय रायजोफोर दिनै दंफैयो आङो चिरां जिल्ला भारत भुटान बर्डाराव थानाय मालिबिथा मरिया बेप्टिस्ट चार्च गिर्जायावहाय दायो बेयाव मानो दंफैयो होननानै बुङोब्ला बिथांमोननो बेबायदिनो 25 बोसोर फैनाय लोगो लोगो बेबायदिनो सिलभार जुबुलि गाजा गोमजायै खुंदों। दा आङो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों एसे एक्सप्लर खालामनानै देखायनो सानदों जाहैबाय। दा बिथांमोना ओरैबायदि मोजां खुंदों आरो गाजा गोमजा जानाय लोंनाय बेफोरबायदि आरो फुरा दा आं एसे नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों देखायलाङि जायफ्रा भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड मोनो नोंथांमोना नायलांफानो हागोन आरोखि। मेन गेटआ बेनो बिराद मोजां डेक'रेसन खालामदों आरो 25 बोसोर जाबाय सिलभार जुबुलि खुंबाय आरो दा आं एसे गामिनि दैदेनगिरि एबा मण्डलिनि दैदेनगिरिफोरजों मिथिना लानि। ओमफ्राय नोंसिनि बे मरिया गिर्जायाव न'खरबेसेसो दङ ओरैनो? जोंनियाव दा बर्थमान इसोरनियावहाय जोंनि 31 घर दं। 31 घर दङ ने? 31 घर दं। ओमफ्राय चिफ गेस्ट हिसाबै बबेनिफ्राय लाबोनाय जादों? चिफ गेस्ट हिसाबै जोङो बिबिसिनिफ्रायनो जिखुनु खेबखांनानै लाबोबाय। आच्छा बिबिसिनि लिडार। दा गोजोनथाव खौरां माने 25 बोसोर जाबाय जाहैबाय हनै बेयाव गोबां हिस्ट'रिफोर दङ ने? माने बे चार्चआ सिगां माब्रैमोन दासिमाव माबायदि जाबोखो गेटआ बिराद मोजां बानायदों। गिर्जा जागासिनो दङ आरो बिथांखौ खावलायहरनाय जाबाय सिगाङाव फैनो। गिर्जाथ' जाबाय नै दायो मानसिया बुंजोबनानै थाबाय फुरा बुंजोब्बाय आरो स्टार्टिङाव बिथांमोननि चार्चआ बेफोरबायदिमोन आरो जिगाबनि न'जों लुजानाय फिसामोन आरो ओमफ्राय नै बेफोरबायदि डेक'रेसन खालामनानै दोनदों मोजाङानो दावराय बायदिसिना फ्राइनहिन आरो बेफोरबो मोनफा मोनफा माबा दंजोबो आरो हिस्ट'रि दंजोबो।
जोङो जेब्लानाखि सावथाल दावराव जों रिलिफ जानांदोंमोन अब्ला दा नैबे समाव जाय बिथाङा फालक मा होनो टिखन मावदों बिनिनो बिफा बलेन नार्जारी बेखौ आङो बुंदोंमोन जाबाय जे मा खालामनो जों रिलिफआव बेसे गोबाव थाबावनो मोनसे जायगा नागिरदों जेब्ला आङो बुंदोंमोन बिथाङाबो नागिरदों नागिरनायनि गेजेरजों बियो बुंदों एक समाव जोङो मण्डली गंसे जाहैगोन नामा नब्रै नबासोआथ' दंखायो थ' बावनो थांदिनि आंखौ लेंफाबाय आंबो फैबाय फैनायजों लोगोसे एसे अननानै बयबो मिथिखागौ बे आमथिखा एरियानि जेसेबांनाखि लिडार्सफोर बा गोबां गामिनि मानसिफ्राबो मिथिखागौ जिहेतु बलेन नार्जारीनि बियादै दारा होननाया बै मा होनो सभाफोर ना मा बे जायगायाव दङमोन बियो जों सानैजों फैनायजों लोगोसे मोनाफैदों मोनानायजों लोगोसे जों बिनियावनो हर थानो गोनां जादों खारन बिनि बियादै असेमोन नालाय जोङो बिनियावनो हर थाबाय हर थानायजों लोगोसे मोनसे भिजन होदोंमोन आंनो बियो इसोरनि साननानै आं सानदों अब्ला आङो बे जायगायाव जे खारबोनानै बे आंनि बे हाखौ लागोन बेबो आं सिमां नुफैयाखै बे हाखौबो गानाय फैयाखैमोन नाथाय बेयाव जेब्लानाखि उन्दुदों उन्दुब्ला मोनसे भिजन होदों आंनो मोनसे जायगा नक्सा होबाय बे जायगाया मोनसे जाम्फै लामानि सानजाजों गिर्जा स्पष्ट आंनो देखायदों ओमफ्राय जेबो नुवाखै सिर्फ बेखौनो बुंबाय जे दै जाम्फै लामा गिर्जा सिखारदों आं सिखारनानै सोरांबायबो ओमफ्राय न'खरनिफ्राबो सिखारबाय दा बिथां बलेन नार्जारीयाबो सिखारबाय आं बेखौ बुंदों बबे गिर्जाया जाखो बुंनो रोङा इसोरा मोनसे आंनो बेबादि भिजन होदों जिहेतु लामा आरो जाम्फै आरो लामा गिर्जा थाङै थुङै आङो फैबाय जायगाखौ नायफैबाय नोंनो रायलायनाय जायगा नैबेनो लाफैनायनि गेजेरजों बेखौ दोनथ'नानै आं बुंबाय बे जायगाखौ रायलायनानै लाफैबाय थाफैनायनि गेजेरजों जोङो बेसेबां न'खरफोर दं जोङो ज' जालायनानै एसे सावरायलायनानै सासे बेक्तिनि थाइजौ दंफाङाव सायायाव जों गिर्जाखौ हाबजेनबाय बानायजेनबाय मथि 6-7 बहरसो दङमोन खोमासो ना 6-7 बहरसो दङमोन खोमासो ओमफ्राय खनसे जोङो गिर्जा हाबबाय जानाय नङालै इसिबां लासार अबस्थायै जों गिर्जा हाबनायसैनो होननानै आङो सानदोंमोन जाबाय आरो बुंदोंबो जोङो सुंद' संक्षेपब्लाबो जोङो मोनसे गिर्जा न'नि थाखाय प्लास्टिक न' बायनो हानायनि जों मोनसे टेन्स लादोंलै सोर बेसेबां हायो होदो ना 6-7 बहरनि गेजेरजों मोनसे टेन्स लाबाय जों एकदमबारे सर्ट हिसाबै माने प्लास्टिक बायनो 900 सिखारदों ना बे फैसाया औ 900 सिखारदों ओमफ्राय आंनिया मा जाबाय एसे साननैसोबा मास मोननैसो हाबबाय बे जायगायावनो प्लास्टिक खोबनानै ओमफ्राय मास मोननैसो हाबनायनि गेजेराव होमब्ला 2001आव फैबाय जानाया आं बेयाव आगान होफैनाया 2000 आगष्ट 19 तारिखआव आं बेयाव आगान होफैदोंमोन नाथाय 2001नि जेब्ला जानुवारि फेब्रुवारि फैयासै जानाय नंला न'से न'नै बांलांनायनि गेजेरजों जोङो मोनसे फेल'शिपखौ फसंदों ओरै होनना बुंबाय बिदि बुंनायखाय आङो दे मावनांगौ जों इसोरनि माबा इसा दंमोन खोमासो ना दे मावदिनि होननानै रेडि जाबाय जाय जेरै हायो एरै माबोरै मदद मोनगोन बबे खनानिफ्राय सोर जोंखौ हेल्प होगोन बेफोरबादि हेल्पबो नागिरबाय जानो हागौ जाय बिथांमोना इसोरखौ गिग्रा बे समाव जों गोसोआव थाजोबाखै अब्लाबो इसोरखौ गिग्राफ्रा इसोरखौ खुलुमनो जिथु गिर्जा लुनोब्लालाय औवा जे हायो थसे थनै दान होबाय दान होग्रा बेक्तिफोरखौथ' रोजा रोजा साबायखर थाबाय बे समनि जोंनि जुरि जेननायाव जोंखौ हेल्प होनायनि थाखाय
ओमफ्राय बेबादि जोङो फेल'शिप गायसननानै फेराय थेराय गासै बानायजोब्बाय खाजोब्बाय फेराय दे ओमफ्राय एसे थांनानै जोंनि बै गेजेर लाइननि खाथियाव दलरसे रायजोनि हा दंमोन जों बाव लुदिनि ना प्लानिंआ बिदि जाबाय एसे आंनो मोनसे आवाज खोनाय दं दा नैबे जाय जि जायगायाव गिर्जा लुदों बिनि बिगोमाया आंनि बिगुमै जायोमोन आगै होननानै बुंदों बियो मा खालामनो दुखुनांथाव बिसय आंनि फिसालाया NDB होननानै गावथारजाबाय ना आं बेखौ दोनथ'नानै ओरैखौ बुंनानै नोंसोरनो खोन्थानो गोसो जादों NDB होननानै गावथारजाबाय दुखुनांथाव बियो दा रुंसारि जाबाय आं बे फिसानि नामै मोनसे अनुदान होगौ आंनोसो बुंदों जोंनि जेसेबांनाखि फोथायग्राफोर दा बाव ज' दङमोन बे समाव होआखैमोन बुङाखैमोन आंनोसो बुंदों बिगुमै जानायखाय बिबोनांनि मुखाव बेखौ बुंदों जुदि नोंसोर हामजायोब्ला आं गिर्जा न' लुनो जायगा हगारगौ फिसाला थैनायनि नाम बे बाथ्राखौ आं गोसोआव गुप्त लानानै दं ओरै फारसे खुन्थिया गायनोल' बाखि हाखर जावजोब्बाय फेराया खानानै फसंबाय अब्ला जों फेराय खाखांनानै फसंनानै हाखर जावखांना बेलासि टाइमाव रायलायलायनाय जाबाय जोंनि हायाथ' गोसोमफोरनि आंहा सानबाय थानाय दङमोन जोंनि हाया गोसोमफोरनि फिथाइ जागोन ना जाया बेबो साननाय दङमोन नांगौब्ला जुदि जों खारनांफिनजोब्लाबो गिर्जायै थाथोंसै नामा एसे रायलायहैदिनै बैयाव गिर्जा न'फोर लुयोब्ला आं फिसालानि नामै एसे अनुदान होगोन होननानै बुंदोंमोन थ' रायलायहैदिनै लोगो बे गिर्जा हाखर जावनायखौ ना खुन्थिया गायनो हाखर जावनाय फेराय फसंनानै गारबोनानै ज' बाव फैबाय जों रायलायफैब्ला थारैनो मा जाबाय होयो आरो जुदि नोंसोर लाया होनना बुङोब्ला आं आंनि चार्चआवनो आं होसिगोन बेसारा NLCमोन धन्यबाद थादों बाव खुनु डेनिमेसन बासिनाय थायाखै फिसालानि नामै बे हाखौ जोंनि बे गिर्जानि नामै दान होनाय जाबाय दा बर्थमान आं ओरैबादि नुदों जोंनि बे दलियाल ओनसोलाव खारबोनाय जेसेबांनाखि ख्रिस्टियानफोर दंमोन बिसासि दंमोन गिर्जा न' लुनो थाखाय हा जायगा गैयामोन दंमोनब्लाबो एसे दावराव दङमोन नाथाय थाङै थुङै मा जाबाय बे आवाजखौ मोननायजों लोगोसे रायलायनानै बेबो राजि जाबाय राजि जानायजों लोगोसे होनब्ला जों गिर्जाखौ बाव लुनायसै ना बेबादि जानानै जोंनि नैबे मरिया गिर्जाया दिनै दाब्रायाव सिथाय जाफैदों बेनिफ्राय मोनसे खोथाया बेखौल' आं बुंनो गोसो जादों जाबाय बेनि बे दानि लामानि हरैजों बे हाखरा दै बोहैबाय थायोमोन जाम्फै नङा होमबा जाम्फैमोन गैया लामानि ओरै सोनाबजोंनो ओमफ्राय लामाया जाबाय गिर्जाया बे जाबाय नङासै होमब्ला बै आंनो जि फार्स्ट हायाव गाखोया सावनो जि बिजोना होजादोंमोन बियो राइट अके दिनैसिम दासिम बे जायगायावनो गिर्जाया दङ दा